सोर लाबोनाय मोसानायाव सोर लाबोनाय सनियाया फैग्रोयोमोन आरोना ओमफ्राय बियो जों गामि खाथिनि नालाय ओमफ्राय इजों मोसाग्रा सासेया हाबा जाबाय माने ओमफ्राय बे थांबाय नालाय जोबाखै नोंथांजों लोगोसे दङ मोसाग्रा हिन्जावसा सानै हौवासा सिगां समाव नुदोंमोन जोङो हिन्जावसायाल' थाफायो नोंजों दा हौवासाबो लाफाबाय सोरनि खावलायनायाव सोरनि आइडियायाव थाफानाय हौवासा नों लाबोदों जा कुइसन खालामबाय दंना सारा आंखौ एलबाम मोसानायफोरखौ इउटुबाव गुबुन गुबुनाव नुदों फांसनफोराव मोसाबाय थायो बिथाङा मोनसे मोसानायनि गेजेरजों बिराद फेमास जादों बर' समाजनि गेजेराव बे मोसानायनि नामा मामोनलाय मा मोसानायमोन बेयो बे मेथाइनि नामा मेगन बेखेवाब्लाबोमोन बेनि एक्टरनि मुङा बिबेक गयारिमोन बियो बिबेक गयारिया आंनिनो बिबथै जायो औ ओमफ्राय आं आबौनि नामखौ बावबाय नाथाय बिथांनि बिमानि नामखौ गोसोआव दं बे आबैनि मुङानो जाबाय बिलाइस्रि गयारि सुदेमसना नोंथाङा मोसानायजों लोगोसे मा खालामबाय दं फरायनाया बेसेमोन आंना फरायनाया दा एसे दोनथ'दों आं ग्रेजुवेट जाबाय थांनाय इयारावसो इंलिश अनार्स लानानै आं ग्रेजुवेसन खालामबाय इंलिश अनार्स लानानै ग्रेजुवेट जाबाय आं थांनाय बोसोरावहाय ओमफ्राय दा कचिं लानानै दंथ'यो मोसानायजों लोगोसे दाथ' स्टुडेन्ट होनजायो स्टुडेन्टआनो जा कुइसन खालामबाय दंना सारा आंखौ आंनाथ' हबिया होननो थांबाथाय डान्सआनो डान्स एक्टिं बेनो आं 2023 आवहाय फार्स्ट गिबि खेब फिल्म बानायनाय जादों मोसा होननाय नोंथांमोना नुबाय जानो हागौ बे सावथुनावनो बिथां जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिथाङा दा लिंसारा दंमोन आरो फावखुंग्रियावहाय आब' फुजि दंमोन ओमफ्राय आरो सेकेन्ड लिड रलावहाय बे जायबा मेगन बेखेवाब्लानि एक्टर बिबेक गयारि ओमफ्राय बेनि को एक्टराव आं दंमोन आरो जों साब्रैजोंमोन बे सावथुनाहाय थेंक इउ नोंथांजों लोगोसे दङ मोसाग्रा हिन्जावसा सानै हौवासा सिगां समाव नुदोंमोन जोङो हिन्जावसायाल' थाफायो नोंजों दा हौवासाबो लाफाबाय सोरनि खावलायनायाव सोरनि आइडियायाव थाफानाय हौवासा नों लाबोदों माने जोंना डान्सआव होननाय बायदि जायो माने जेसेबां सुबुङा बांसिन जायो अब्लाना जोङो डान्सआव एसे क्रिएटिभिटिखौ बांसिन लाबोनो हायो जेथिया हिन्जावसाफोरल' मोसायो अब्लाना नायग्राफोराबो एसे खाबजाया जायो बेखौ आं अडियन्सआ एसे बर जायो बेखौ एसे निजिनो हमदांनो हानानै एबारहाय सासे हौवासा जोंनि टिमावहाय एड खालामनोसै होननानै बिथां फंबायखौहाय एड खालामनाय जादों स्मार्ट गर्ल जोबोद स्मार्ट हिन्जावसा साक्सेस जागोन उनाव फिउचाराव थेंक इउ भेरि माच सुदेमसना ओके थेंक इउ भेरि माच मा नाम बाबुना मा नाम रिपिट मा नाम बाबुना मा नाम गुड इभिनिं एभरिवान आंनि मुङा दिमासा बसुमतारी आं बेसिकेलि नारायणपुर जायो जोंना नारायणपुर एरिया गिबियावनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बावहरनाय थाबाय लोगोसेनो रोजा रोजा साबायखर गासैबो रायजो राजा अडियन्स नोंथांमोन बेयाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय ओरैनोथ' आङो दा एजुकेसन क्वालिफिकेसन होनोबा एचएस कमप्लिट खालामबाय खिन्थु रिजाल्टखौ मोनथ'वाखै ओमफ्राय लोगोसे मडेलबो आं सासे मडेल फार्स्ट अफ अल आङो 2020 स्टार्ट खालामदों बे मडेलिं जार्निखौ ओमफ्राय दा आंनि गिदिरसिन टाइटेल होननानै बुङोबा ग्रेन्ड नर्थ इस्ट 2023 ओमफ्राय रिसेन्टलि मिस्टार डिभाइन इन्डिया 2024 आरोबाव बेबायदिनो गोबां फिसा फिसा टाइटेल दङ
बुङोब्ला बेरायनानै मोजां मोनो मोसानानै मोजां मोनो बेनो थैंक यू सो मच Manam Dimas also a very good smart boy. The future is bright. Or future or isi batra bunbus kenangan deh. Misalnya lesu pasal ni na batra bunbus kenangan. Nenga pasal junior artist ana tangga dina. Students one actress agan. Guzo tangga nangsara junior artist ana thambi nagan. Smart ja. Erbe. Manam? Serjita Boro. Hobi pernah makala nama zaman. Dance. Oke, mama, arbo. Idi बेरायनानै मोजां मोनो सोर लाबोनाय मोसानायाव सोर लाबोनाय सनियाया फैग्रोयोमोन आरोना ओमफ्राय बियो जों गामि खाथिनि नालाय ओमफ्राय इजों मोसाग्रा सासेया हाबा जाबाय माने ओमफ्राय बे थांबाय नालाय आंखौ लिंना लाबोबाय बे अदालबारि सानैबो आंना सोनिया बसुमतारी आं मोसानानै मोजां मोनो बिदिनो बेरायनानै आंना मोसानाया बोसोरथाम बोसोरब्रैसो जानो आब'जोंनो आब'आ लाबोदोंमोन आरो very good smart जा एक्टर जानो सोलोंनो जेबो गोजाव थांनो जा ओके क्रिएटिभ मालायनिखौ कपि खालामबाय थानो नाङा and I also request Elisha Boroखौ आं खावलायदों जाहाथे बिथाङा मालायनि मेथाइ सुंदर बढ़िया